खुलुमबाय पक्सो केसाव आसामनि सासे सुबुंखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। बायहाटा सारियालिनि थागिबि दिनेश दास मुंनि सुबुङा पक्सो आयेननि सिङाव 20 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनदों आरो लाख रांनि जुरिमाना होनांदों। रङियानि उफ्रा बिजिरगिरि आरो जर'खा बिजिरसालिया बायहाटा सारियालिनि थागिबि दिनेश दासखौ पक्सो आयेननि सिङाव दायनिगिरि खालामदों आरो बिखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों बिजिरसालिया। जोबथेसालिनि साजानि अनगायैबो बिजिरसालिया बिथोन होदों दि दायनिगिरि दिनेश दासआ जाथायनि बोलि जानांनाय सुबुंनो 3 लाख रां खहा सुफुंनोबो बिथोन होदों। बे जाथाया इं 2020 मायथाइनि आरो बे जाथायनि खौरांखौ बायहाटा सारियाली पुलिस थानायाव होनाय जादोंमोन। चार्जशीटखौ गथ'सा रैखाथि मावख'गिरि मुनमुन साथानिजों होजानाय अजदनि सायाव बिथा खालामनानै दाखिल खालामनाय जादोंमोन। बिजिरगिरि मुकुल सेठियानि दैदेननायाव बिजिरसालिनि बिजिरनाया बे जारिमिनारि रायजों दिनै जोबफैबाय आरो जाथायनि बोलि जानांनाय सुबुङा थार बिजिरनायखौबो मोननो हाबाय। खुलुमबाय पक्सो केसाव आसामनि सासे सुबुंखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। बायहाटा सारियालिनि थागिबि दिनेश दास मुंनि सुबुङा पक्सो आयेननि सिङाव 20 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनदों आरो लाख रांनि जुरिमाना होनांदों। रङियानि उफ्रा बिजिरगिरि आरो जर'खा बिजिरसालिया बायहाटा सारियालिनि थागिबि दिनेश दासखौ पक्सो आयेननि सिङाव दायनिगिरि खालामदों आरो बिखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों बिजिरसालिया। जोबथेसालिनि साजानि अनगायैबो बिजिरसालिया बिथोन होदों दि दायनिगिरि दिनेश दासआ जाथायनि बोलि जानांनाय सुबुंनो 3 लाख रां खहा सुफुंनोबो बिथोन होदों। बे जाथाया इं 2020 मायथाइनि आरो बे जाथायनि खौरांखौ बायहाटा सारियाली पुलिस थानायाव होनाय जादोंमोन। चार्जशीटखौ गथ'सा रैखाथि मावख'गिरि मुनमुन साथानिजों होजानाय अजदनि सायाव बिथा खालामनानै दाखिल खालामनाय जादोंमोन। बिजिरगिरि मुकुल सेठियानि दैदेननायाव बिजिरसालिनि बिजिरनाया बे जारिमिनारि रायजों दिनै जोबफैबाय आरो जाथायनि बोलि जानांनाय सुबुङा थार बिजिरनायखौबो मोननो हाबाय।